खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय लोगोसे मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जालायबाय दायो नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो निउस आपडेटफोरखौ लानानै फैनाय जालायबाय नोंथांमोनहा जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन होनना आसा खालामनाय थाबाय लोगोसे इउट्युब चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै गुरै खावलायनाय जाबाय थ' बिदिब्ला जोङो दासिमनि भिडिअफोरखौ आवगायनोसैलाय गिबियावनो दङ BTR फिस रेकर्ड नङा बाथ्राखौ बुंदों हारिनिनो सासे समाज सिबियारि डक्टर समनि सिमां इस्लारि बिथाङा मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बर'नि आथिखालाव सोलिबाय थानाय गासै थासारिखौनो बुंदों बेयावनो बिथाङा बुंदों दि आथिखालाव जोंनि गेजेराव गावजों गाव मुं सुलायबाय थानायखौ गारनानै फैबाय थानाय समाव एबा इयुनाव खौसे जानानै आवगायलांनो थाखायबो खावलायो नङाब्ला जों जेबो मुलाम्फा जानाय नङा होननाबो बुंबावो बेनिखायनो हारिनि थाखाय बयखौबो खौसे जानानै हाबा मावनो गावजों गाव गोरोन्थिफोरखौ बावलायनानै आरो निमाहा होलायनानै आवगायबोनो थाखाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा खावलायदों मोनसे गिथावना जाथाय मैया हरनि 8:30 रिंगायाव शरद औवारी मुंनि सासे गारियाव गाग्लोबनो नाजादोंमोन दुथांफ्रा गाग्लोबजाग्रा शरद औवारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला मैया हरनि 8:30 रिंगायाव शरद औवारी बिथाङा क'क्राझारनि नाराबारिनिफ्राय बाथिपारा थांबाय थानाय समावनो लामायाव गासै 40 सिनाय मोनै दुथांफोरा गारियाव गाग्लोबनो नाजादोंमोन नाथाय बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गावखौ गाग्लोबग्रा सुबुंफोरा गासैबो मुस्लिम सुबुंफोरजोब होनना बुंथिदों मख'जाथावदि बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला दुथांफोरा सोरखौबासो थांखि लादोंमोन जानो हागौ बे समावनो आंनि गारिया फैनायाव आंखौ साननानै गाग्लोबनो नाजादोंमोन होनना बिथाङा बुंथिना होदों हाग्रामा दालांनि गुदियाव मागो दमासि फोरबो जों बयबो मिथियोमोन दैजिं फोरबोखौ नाथाय आथिखालाव दैजिं फोरबोआनो खुंजालिया अब्लाबो फैगौ 18 निफ्राय 28 जानुवारिसिम मागो दमासि फोरबो खुंनो लानाय जादों मख'जाथावदि बे फोरबोखौ बानजायगोन आइ रिभार बेंक डेभेलपमेन्ट कमिटिया बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला बे फोरबोखौ खुंनायनि थांखियानो जादों बर'नि माखासे दोरोङारि हारिमुजों लोगोसे खेला दुला बायदिफोरखौ जौगाखांहोनाय थामहिनबा बर' हारिखौनो मुलुगाव सिनायथि होनो नाजानाय फारसेथिं बे मागो दमासि फोरबोआ सिगांनि दैजिं फोरबोजों जेबो सोमोन्दो गैया होनना खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथांमोनहा फोरमायथिना होयो गोजोनथाव खौरां मैया मोनाबिलियाव BTR सरकारजों बानजायजानाय बडलेण्ड सुपार 50नि गासै फरायसाफोरजों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे हानजाया खौरां लाहैनायजों लोगोसे फरायसाफोरनि थांखि आरो मोन्दांथिफोरखौ मिथिनानै लाहैनाय जायो आरो बे फरायसाफोरखौ गोबां थुलुंगाखां होनाय जायो मख'जाथावदि फरायसाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे बडलेण्ड सुपार 50नि कचिं सेन्टाराव फैनानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेयाव जेबो रोखोमनि जेंना एबा खैफोद गैया होननानै बिथांमोना बुंथिना होबावदों लोगोसे बेयाव गोबां फेकाल्टिफोरा गोबां हेफाजाब होयो होननानै बिथांमोनहा गावसिनि गोजोननायखौ फोरमायनानै होयो आइजो सुबुंफोरा हौवा देहा फाहामसालिफोरजों सावस्रि नायजानो मोननाय नंला आइजो सुबुंफोरा खालि आइजो देहा फाहामसालिफोरजोंल' सावस्रि नायजानो मोनगोन बे बाथ्राखौ फोसावदों तालिबान बिग्रायारि आफादा बिथांमोना आफगानिस्ताननि जायखिजाया आइजोफोरानो हौवा एबा देहा फाहामगिरिफोरजों जेबो रोखोमनि सावस्रियारि जोथोन एबा सावस्रि फाहामजानो मोननाय नंला होनना फोसावदों बेबायदि फोसावथाया आफगानिस्ताननि आइजोफोरनि थाखाय जोबोद खहा एबा आइजोफोरखौ गोजौ सोलोंथाइ लानायाव हेंथा जानो हागौ होनना खौरां बिजोंफोराव ओंखारसोलायदों सासे कंग्रेस एमपि थैदों आथिखालाव राहुल गान्धीनि दैदेननायाव भारत हादराव सोलिबाय थानाय भारत जात्रा हाबाफारिया सोलिगासिनो थानाय समावनो मैया पान्जाबाव सासे सन्तोष सिंह चौधरी मुंनि एमपिआ जात्रायाव बाहागो लानाय समावनो हरखाबै हार्ट एटेक जानानै देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो नाथाय रुंसारि जानो गोनां जायो होननानै फोरमायथिनाय जादों मख'जाथावदि बिथां एमपिनि बेबायदि हरखाब जाथाय जानायनिफ्रायनो भारत जात्रा हाबाफारिखौ दोनथ'नाय जादों होनना खौरां बिजोङाव खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिनाय जादों बेजों लोगोसे दासिमनि रादाबफोरा बेखिनियानो गोजोन्थों।